It's like Gudukoing. And Umayao. Hi guys, good morning. Good afternoon. Good afternoon. बानायनायनि थांखि गैया ओरैनो जास्ट बेरायनो थांदोंमोन लोगोफोरजों बेयावनो बे शटखौ लानाय जादों ओमफ्राय थेवबो आपल'ड खालामनाय जादों जुदि नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोदानसो चेनेलाबो दासो बिगिनार जास्ट स्मल पार्टि बेखौनो जेनेबा साफायनाय जादों बेयाव जेनेबा एसे पार्टि खालामनाय नुथाय नुगोन ओमफ्राय जेनेबा बेयाव पिकनिक स्पट बेयो मोनसे बाक्सानि फेमास पिकनिक स्पट सकि जों थांदोंमोन माने लकेल जोंनिनो जायगानिनो बे खाथियावनो जायो बेहायनो थांदोंमोन बेरायनो बन्द'मोन बे दिनखालि बन्द'मोन ओंखायनो जेबो प्लेनिं गैयामोन जेरावबो थांनायनि बेबो गोसो जानाय अकस्मात जानाय प्लेन बन्द'मोन नालाय ओंखायनो थांनायसै खम मानसिफोराबो बाट बेयाव नोंथांमोना बे भिडिअ'आव गासिबो सकिनि नुथायखौ नुनो मोननाय नङा मानो होनबा थांखि गैयामोन भिडिअ'खौ बानायनायनि जास्ट सकिनि प्लेसखौ नुजोबाबाबो मोनफा मोननै नुगोन नोंथांमोना मोजां मोनोबा जोबजासे नायबानो जाबाय मोजांथ' जाखायाखै भिडिअ'आ ओरैनोसो टाइम पास जानला जाबाय नालाय थेवबो नायलांबानो जाबाय लेट्स स्टार्ट Sorry, but don't wanna talk. I need a moment before I go. It's nothing personal. I draw the blinds. They don't need to see me cry. 'Cause even if they understand, they don't understand. So then when I'm finished, I'm all about my business and ready to save the world. I'm taking my misery, making my bitch can be everyone's favorite girl. So take it even far away. I've never been so wide awake. No, nobody but me can keep me safe, and I'm on my way. The black moon is on the rise, a fire burning in my Would come across a map, don't respect my word at all. It's me that ought to be moving on. And you just shut up and Dakuli tarfideng. everybody knows me, I got my life ski. I'm tired of being good. Of your attitude. I'm sorry, but don't wanna talk. I need a moment before I go. It's nothing personal. I draw the blinds. They don't need to see me cry. 'Cause even if they are Ini ada sekali lain ni. Oma sống đấy.
सावनो बेखौबो औवाखौब्ला जोंनो जायाखैला बोर इमान बुरजा माल लानांगौ मायाव जागोन मायाव लागोन बेखौ जों लोगोफोर गोजा नै बे पिकनिक जानो फैनाया माबा गोसोनायसो रायलायगासिनो बन बुथुमदों अमा सावनो थाखाय सनि माबाफोर बुंगोन नामा बुंनो माने बन बुथुमदों र' दाहाय बुंनो लागाया दाहाय बुंनोसै जि मोजां बुंगोन नामा फंनैसो बायनाय हिनजाव लाबाय जेब्लानो माबायदि खस्थ' लानांगौ जादों खस्थ' मस्थ' गारिखौ पार्किं खालामबाय बेयावनो सावगोन मोजाङानो जोंना सुइस खालामनाया जायगाया पेट्रल दिहुननो थाखाय एसे गारिनिफ्राय नै जगारा उनायाव सावनोसै सनि माबाफोर बुंनोबा बुंनो माने सावग्रोनि र' दाहाय जानायाव एसे माबासै बुंनोसै बोरै खालामगोन बेखौ मालखौ अराव हांसै बुंनो नै आङो दा प्लास्टिक गोसोम लादों अरा जोङाखै जोंनिया जोङाखैना आवलि होनो नागिरदों बेयाव पेट्रल लायदोलै एसे मोजां लाबो दैखौ मोजां रुमनिफ्राय लाबोनो हागौ मोनसे दिस इज पर्क रुबाय दं खामफ्रामिं प्रेसिडेन्ट संख्रि लाबो किल' नामा मोदोम लाबोदों माथो सावनायाव मोनसे सावदोगोलै जाग्रोनोसै नायनो लागाया बेखै जेबो गैया नैबे आगोलखै बेखै दङ ओरै गोजौ हाजोआव थानाय ओमफ्राय बेखै दङ मोननै फैनाय दङ नै बेयाव पिकनिक स्पट जायो बेयाव पिकनिक जायो बेखैजाय जोंबो 4 किल' सावना जादों डिमाल गंगार गामिलै गंगार गामियाव ओइ रोसिदा थानांगौ मबाइल फनसो नाय बोरैजाय सावनांदों जोङो बोरै हांनांदों खस्थ'नो एसे गायाव जाखानसैखौ आं दांनिनो संख्रिजों आं दांसै आं दांखानसै नै बेयो मोनबाय बेयो जानो हाग्रा जाबाय बेखौ हानिसै बेनि उनाव दसे थानानै संख्रि फानलु लगायनानै जासिगोन मानि थाखाय माबायाखैमोन थाखाय नेना बरिया जादों नाथाय बिगुरां खामाखै गोथाङै जानांसिगोन दिस इज कल्ड अवे हेल्दि कामिं जाबायलै ना जाबाय रुखानायखौलाय माथो एवना लाबोनायबो जादों फिथा सनिया लाहार फाहार खालामगासिनो बिदि खाथियाव आंबाय थागोन नै बे बेदरा मोनाखै सावफिनसै आं दा बेखौ लाहार फाहार अराव एसेखे लाबोदो हानिसै बेदरखौ फिसा फिसा गोदानोसै बेयाव हागोन आरोना बेयाव हागोन आं बेवहाय सिखाया बोरो सिखाया नै बेनो सिखाया बेनो नों सुबोलाय एखौनो सुदो इसे दानबाय बख'नोसै गुदुंथार नै बया ज्रेम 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 गोखासो मोनसिगोन इयो इट्स लाइक गोदौखायिं नामा टेस्टाबो जानांगौ मिथिनो माब्रा गैथ'ला दे गोरा खानांगोन आंखौ जाजोबोबा गेस्ट्रिक जागोन ना बेनि थाखायनो जाथ'ला बस
apa nih kenapa? Jebun tua, jagerni. Jagrani. Dari Jawa Raya lagi kenapa? Bos. Apa nih kenapa? आं जेबो बुंथ'ला बेयो नै पिस अफ बेखौ बुङो बर'आव अमा गावरि ओरैनो टाइम पास बेरायनो फैलाबायदों सावर फिसा आरो बिराद टेस्टि नों बिदि साखिबाय थाबा जोबजोबगोन माथो नै रेन्दावाबो Bukobra. जाबाय दा Suni. Bosku, chef. Ini gila bu. नै आंनि बेग Baru unkar tuh masih masuk ini. Ulang nala apa bisa lagi nar. बैयाव थांगोन बै मानसि थानायावसो जायो गासिबो थांजोब्बाय बेयाव बैयाव थाहैगोननो आं ओइ कार्टनसो लायनो फैदों खस्थ'लै पिकनिक जानायाबो नै गासिबो लावगा थानायखौ दुगैथारलै बै लावगा थानायखौ दुगैथार बार'रा नोङो बार'दो नोङो दैयाव जाबावनांनोसै दैयाव जाबावनांगौ खाथियाव दैयो मालाय हानि जायगासोलै फात्ता मोना हाय बै बिसोर थानाय आइलेन्डआवनो जों पार्टिखौ एसे खालामगोन आरो ना जागोन बेनिखायनो एसे दै बारनानै थांनांसिगोन ओंखायनो जुथा खुलिदोंमोन फैबाय नैबेखै गाहायखै ओंखारलांनांसिगोन बेखै हाबनांसिगोन लासै लासै थाबायनांगोन फिस्ला नालाय बे आइलेन्डआवनो फिसा आइलेन्ड बेयावनो जागोन नै बे बिथां थ्रुबुआ बेयावनो डेन्सार लोंखागोन नै दै गेजेराव बैयाव नुदों ना बैयाव फिसा फुजा जागासिनो रायजोफोरनि जि नायनो लागा ओरै गोजौखै दंजोबो गासिखौबो नै गोलैबाय नै खोलैबायानो लोङियावनो जागायबायानो सानै दंबावो ओजोंहाय ट्रुकसि सकआव बेदर एवदोंमोन दाबो मोनफैयाखै सानै दंबावो होनदोंमोन ना बिसोर मोनफैबाय नै रेवै एवै बिसोरो दासो मोनफैदों दा जोङो जानायनि खायद' खालामगासिनो दं इंलिसनि कारासो टाउन जाबाय जेसेबां हायो देखायनो नाजानोसै दा दासो मोनफैदों माबाफोर बुंगोन नामा बेदर एवदोंमोन ना सेरेबबो थांफिनाबाबो लायनांगोन नामा बिथां सनिया नोंना रावथि सनिया थांनायाखै ओमफ्राय दहाय आं नामा बगामाथि लिरगो सानदों आङो बगामाथियावमोन सायाव दंमोन कपि एफा बुरजा इयाव मा मोसौफोरखौ जानदों मानो एमावखौ लाना फैदों आङो ओमफ्राय लोंगासिनो ओमफ्राय क'क्राझारावसो दङ क'क्राझारावसो दङ लुग्राया Yeah, oh, I'm the one. I'm the only one.
Terus orang. Dua lima persen itu nama. Siapa yang sini? Bos, ini ya margar bang. Bisa? Kalau sayangnya tuh gabung. Ini bos, biar itu bayar bos. माला थांदोंमोन मिथिलालै माखासेया लोंखाङाखैनो रेनाव जोंना माबायदि जाखो हनै सासेया थाखोमादों जोंना रमिय'आ प्रेसिडेन्ट थाखोमादों हनै मा जाखोब्रा थु लामायाव आदसा